खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ रायजोआव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय जाय जाथाया सोमजिदों गवालपारा जिल्लायाव जेराव पुलिसनि गुलियाव 4 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि गिबियाव आदानि कम्पानि खालामनो थाखाय 3600 बिगा हाखौ एभिक्सन खालामदोंमोन। बुंनो थाङोब्ला बिटिसिनि क'क्राझारनि बासबारिनिफ्राय लानानै गोबां दावराव दावसिया सोमजिजेनदोंमोन। बेनि उनाव माखासे बर' ओनसोलफोरावबो दखल खालामनायनि मुङै सुबुंफोरखौ फोथायहोनो नाजादोंमोन। नाथाय बर' ओनसोलाव हाखौ लानो हायैनि जाहोनाव धुबुरीनि माखासे ओनसोलफोराव आदानि पावार प्लान्ट खालामनो थाखाय एबा गायसंनो थाखाय होस्रांनाय हाबाफारि लायो 3600 बिगा हायाव। बेबादिनो आसामनि माखासे जिल्लाफोराव आयेन बेरेखायै सोरखारनि हाखौ दखल खालामनानै थाग्रा मुसलमान सुबुंफोरनि थाथिलिखौ खुंथाय सोरखारनि बिथोन बादियै एभिक्सन खालामनानै फोजोबस्राङो। जेरै धुबुरी, नगाव, मानकाछार, गवालपारा जिल्लानि माखासे फरेस्ट हाग्रा ओनसोलाव हा दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामो। गुबुन फारसे दासान्दि एभिक्सन खालामबाय थानाय समावनो एभिक्सननि हेंथा खुंथाय सोरखार बिजेपिनि हेंथायै सोमावसारनायफोरखौबो नुनो मोनगासिनो थादों। बेराफारसेथिं एभिक्सन खालामबाय थानाय गेजेरावनो मैया गवालपारा जिल्लानि पाइकान रिजार्भ ओनसोलाव पुलिस आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। जेराव न' सिमफाय जानाय जायगायाव फिन आरोबाव सुबुंफोरा न' लुफैफिननायनि थाखाय पुलिस आरो हाग्रा बिफाननि सुबुंफोरा पाइकान ओनसोलाव दबथायनो थांनायाव गुलि गावनाय जाथायाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो। बेराफारसेथिं जायगानि सुबुंफोरनि लावथिजों गाग्लोबनायाव 5 फरेस्टारफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। सरकारनि मोदोमाव आखाइ दिखांग्रा सुबुंफोरखौ आसाम पुलिसआ थाबैनो राहा लागोन एबा बिथांमोनखौ थाबैनो साफा-साफायै हमगोन होननानै बाथ्रा बुंदों। रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा होननाबो फोरमायो पुलिस फारसेनिफ्राय। नैथि खौराङाव दङ नलबारि जिल्लानि उरियागाव हिनजावसा गेजेर फरायसालियाव 3 जुलाइ खालारनिफ्राय जागायजेननाय बिहु मोसानाय आरो दला दामनाय मावबादानि जोबनाय फोरबोआ बृहस्पतिबारखालि मोनाबिलियाव जोबनानै थांबाय। आसाम नेशनेलिस्ट इयुथ फरायसा फेडारेशन उरियागाव ओनसोलारि आफादनि हेफाजाबाव प्रेराना हारिमुवारि हान्जाजों खुंजानाय बे मावबादानि बेखेवनाय हाबाफारिखौ मुंदांखा बिहु महरगिरि अनुप बरा बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। जोबनाय हाबाफारियाव प्रेराना हारिमुवारि हान्जानि आफादगिरि तपन काटाकी, आसाम नेशनेलिस्ट इयुथ स्टुडेन्ट फेडारेशननि आफादगिरि नमिता बरा, उरियागाव ओनसोलारि आफाद शुभजित गगৈ, लिरगिरि ज्योति हाजरिका आरो खौरांगिरि निपुल बरा आरो जयन्त बराजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि थांनाय बोसोरफोराव गोबां फरायसाफोरखौ जाफुंसारनायनि गेजेरजों फोरोंथाय होनाय फोरोंगिरि राजु सयकियानि दैदेननायाव फोरोंथाय होनाय अभिलाषा सयकियानि बिहु हान्जाया थांनाय बोसोराव बिहु मोसानायाव गोबां जाफुंसार जानो हादोंमोन आरो गोबां सोलोंसाफोरा आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोरावनो बाख्नाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिजिरसालियाव एनआइए केस नांनानै थानाय 13 बारग' एनडिबिफ्रा बेल मोननो हाबाय। बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हाबाय। आसा खालामो गुबुन आरोबाव बारग' एनडिबिफोर जायफोरा एनआइए केस नांनानै एक्टिभ जानानै दं बिथांमोनाबो जाहाथे जोबथेसालिनिफ्राय थाबैनो हियारिंनि गेजेरजों बिथांमोना बेल मोननो हायो आरो बिथांमोना जाहाथे गावनि बिसि नखर गथ' गथायजों संसार जाफैनो हायो उदां जानानै फैनायनि उनाव। बेराफारसेथिं एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला 2025 मायथाइनि जोबनायावसो बिथांनि बेल हियारिंआ जाहैगोन होनना मिथिमोनदों। आसा खालामो बिथांनि बेल हियारिंआबो जाहाथे थाबैनो जायो आरो बिथाङा जाहाथे जोंनि गेजेराव उदां जानानै फैयो। एनआइए केस नांनानै थानाय 13 बारग' एनडिबिफ्रा मैया क'क्राझार जेलनिफ्राय उदां जाबाय। उदां जानो हानाय बारग' एनडिबिफोरनि मुंफोरा फारियै मिलन मुसाहारि, सोमखोर ब्रह्म, सोमखोर मुसाहारि, बुलेट मुसाहारि, गान्दा बसुमतारी, अमल मुसाहारि, कामाख्या दैमारि, जेबा बसुमतारी, सिबिगिरि एबा सानसुमा, चानखां बसुमतारी, सोदोब ब्रह्म, राके बसुमतारी, बिनद मुसाहारि होनना सिनायथि मोननाय जादों। नगाव जिल्ला कंग्रेसआव गोजोननाय गैयै थासारि सोमजिदों। सासे गागि कंग्रेस दैदेनगिरिया ओनसोलारि कंग्रेसनि आफादगिरि आरो आसाम कंग्रेसनि आफादगिरि एमपि गौरव गगৈनि फारसे रागा जोंखांनाय फोरमायदों। नगाव कंग्रेसनि दैदेनगिरि प्रशान्त कुमार सयकियाया गागि कंग्रेस सोद्रोमाफोरखौ अनसायनाय आरो बोखारनानै गोब्राब अजद दैखांदों।
बृहस्पतिबार खालाराव एबा मैया नगाव कंग्रेसनि दैदेनगिरि प्रशान्त कुमार सयकियाया ओनसोलारि कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगैनो गावनि गोजोननाय फोरमायनो गांसे बिबान एंगारनाय लाइजाम गथायदोंमोन। गांसे बिबान एंगारनाय लाइजाम गथायनायाव बिथां सयकियाया कंग्रेसनि गुदि सोद्रोमानिफ्राय गावनि बिबान एंगारनायखौ फोसावो। सयकियानि बिबान एंगारनाया बारग' जिल्ला आफादगिरि सुरेश बरानि सिगांनि बिबान एंगारनायनि उनाव जादोंमोन, जाय कंग्रेसजों गोसो बायनानै बिजेपिआव हाबदोंमोन। बे जाथाया जुनियायै गोनांथार मानोना बेयो मोनसे ट्रेन्डखौ इंगित होयो। प्रशान्त सयकिया कंग्रेसआव 3 जिथाइनिबो बांसिन समनि उनाव दैदेनगिरिनि मासिनिफ्राय बिबान एंगारो। बिथाङा दाबि खालामदों बिथांनि दैदेननाय समाव पार्टिया नगावआव पन्चायत बिसायख'थियाव बयनिख्रुइबो बांसिन मासि मोननो हादोंमोन, जाय पार्टिनि जथाय गुदि थाखोनि नाजानायफोर आरो आफादारि आब्रुथिखौ दिन्थियो। बेनि थाखाय बाख्नायनाय एबा सिनायथि मोननायनि अनगायैबो बिथाङा सिगांनि फोसावथाय एबा सांग्रांथि गैयाजासे होखारनायनि मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। रुंसारि CRPF कब्रा बिर जवान प्राणेश्वर कचनि जिउ गैयै देहाखौ मैया न'आव लाबोनानै जोबथा बिदाय खालामबाय। क'क्राझार मागुरमारि राभापारा गामिनि 209 नम्बर कब्रा CRPF जवान प्राणेश्वर कचआ झारखन्डनि बकार जायगायाव नक्सालफोरनि बेरेखा अपारेशनाव अबथिरा जिउ खोमानांनाया हादोरजों लोगोसे आसाम आरो क'क्राझार नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। मैया बिर जोहोलाव प्राणेश्वर कचनि जिउ गैयै देहाखौ न'आव लाबोनानै जोबथा बिदाय खालामो। जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव नुजाथियो क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन, क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, MCLA देरहासात बसुमतारी, पुलिस खुंथायनि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ मैया आसाम नाङै आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'नि लांगोनायाव आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादनि सिलेबास आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादनि एडभार्टाइज बिलाइखौ सावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो आसाम जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव पेपार 50 नम्बर सोसननाय आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नम्बर सोसननाय दाबिफोरखौ लानानै दाबि दैखांबोदोंमोन। नाथाय बर' रावखौ दासिमबो बेबादि गोजौ थाखोनि आनजादाव सोसनाखै। बेबादिनो बावैसो सान सिगाङाव थामहिनबा 14 जुलाइ खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे दाबिफोरखौनो लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन IAS नि गेजेरजों गुवाहाटी हाइ कर्टनि रेजिस्ट्रार आरो गुवाहाटी हाइ कर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। नाथाय गोसोखां बिलाइ होब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मैया BTRजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला एबा आसाम नाङै गावबागाव जिल्लानि मावख'आव पेपार बिलाइ सावनानै गोख्रों हेंथा सोमावसारो। नोंथांमोना नोजोर होदोंना बर' रावा दिनैनि दिनाव मोनसे गाहाय थाखोनि राव नंलिया, जेराव भारत संबिजिरनि 8थि फारिलाइनि मोन 22 रावफोरनि गेजेराव बर' रावाबो मोनसे, आरो लोगोसे बर' रावा आसामनिबो लोगो रावारि महरै थामहिनबा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै थांनाय माखासे बोसोर सिगांनो मोनफुंनो हादोंमोन। नाथाय दिनैसिम बर' रावा आसामाव बाहायजायाखै, गासै जिल्लायावनो बाहायजायाखै, रायज्लायाखै। बेखौ लानानै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां जानानै फैदों। एस'सिएट लेंगुवेज हिसाबै मोनब्लाबो मानो बेबादि बर' रावा बाहायजायाखै? बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो मैया गुबुन गुबुन जिल्लायाव एबसुआ सोमावसारनाय बादिनो धेमाजि जिल्लायावबो मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालि आरो जुडिसियेल कर्टफोराव साख्रिनि थाखाय लिरनाय आनजादखौ बर' रावजों मोननांगौनि दाबिजों सा 100निबो गोबां एबसुनि सोद्रोमाफोरा सिमोनसापुरिनि मावख'आव सोमावसारो। धुबुरी जिल्लानि गौरीपुरनि पुलिसा ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनायाव 2 ड्राग्स फालांगिरिखौ खानो हादों। बृहस्पतिबारनि सानजौफुआव पुलिसा गौरीपुरनि दुमुरदनि 3थि बाहागोनि टेंमेलाहाट ओनसोलाव नायग्रोमदोंमोन एबा सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन आरो 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हायो। गौरीपुर पुलिस थानानि अफिसार इनचार्ज चिरन्जीब लाहाकारनि दैदेननायाव गौरीपुर पुलिसनि मोनसे हानजाया दुमुरदारहानि 3थि बाहागो टेंमेलाहाटआव माजान आली मुंनि सासे सुबुंनि न'आव मोनसे आन्दोनि सायाव बिथा खालामनानै अपारेशन खालामदोंमोन आरो बिनि उनाव अपारेशननि समाव ड्राग्स फालांगिरि माजान आली आरो अनवार हुसैनखौ हमनो हादोंमोन।
अपारेशननि सायाव बिथा खालामनानै गोबां बिबांनि ब्राउन सुगारजों लोगोसे गं 8 मबाइल फन, गं 2 मटर साइकेल आरो गं 2 सना आरो रुपानि गहेनाफोर जब्द खालामनाय जादोंमोन। अजद होनाय जादों दि माजान आली आरो आनवार हुसैना गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फानगासिनो दंमोन। ड्राग्स माफिया माजान आलीनि न'आ दुमदारहा 3थि खोलोब टेंमेलायाव दं आरो अनवार हुसैननि न'आ धुबुरी चागलचरा आदाबारियाव। आथिखालाव पुलिसआ सानै सेंग्राखौ हमनानै नायबिजिरनायखौ खालामदों। गवालपारा, नगाव, धुबुरी बायदियाव एभिक्सन खालामनायनि उनाव खुंथाय सोरखारा आपार आसामनि गलाघाट जिल्लानि बाहागो उरियामघाटआव एभिक्सन खालामनाय हाबाफारि लानो थांगासिनो दं। नैथि गिदिर बिबांनि होखारनाय अपारेशननि जायगाया फ्राय रोखा जाखाबाय। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि खुंथाय सोरखारा 3000 बिगासो हायाव होखारनाय हाबाफारि लागोन। मख'जाथाव दि खुंथाय आरो हाग्रा बिफाना होखारनायखौ रोखा खालामनो थाखाय गुदि नायबिजिरनायखौ जागायदों। हाग्रा बिफाननि गोबां दोलोफोरा उरियामघाट सिमायाव दयालपुर आरो पिटाघाट केरेबारिजों लोगोसे गोबां गामिफोराव नायगिदिंहैदों। मख'जाथाव दि खुंथायनि होखारनाय खामानिफ्रा ओनसोलनि गोबां जायगायारि आफादफोरनिफ्राय मददबो मोननो हादों। बे गुवार ओनसोला थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो मानसिफोरनि दखल खालामग्राफोरनि आखायाव दं। बेनिखायनो जायगायारि आफादफोरा सोरखार आरो खुंथायखौ होखारनायनि राहाफोरनि थाखाय गावसोरनि मदद होगोनखौ फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।